बोसोर गोदानाव मावनाय दांनाय दोनथ'नानै देलाय मालाय गिदिर गोलावखौ साय साय खुलुमनानै फै लोगोफोर मोसानि हायला हुइला बैसागु रंजानि बिनि बाबा। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे बर'नि बैसागु मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिथिनो थाखाय आरो आं अबे चेनेलनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों भिडिअ'खौ स्किप खालामाजासे नायलांगोन होनना। लोगोफोर, आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों केडि प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै दिहुनजानाय बैसागु मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों बोसोर गोदानाव। लोगोफोर, बिथांमोनहा बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ'खौ बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ'आव गाहायै मेथाइखौ रोजाबदों नयन, बिनय, दांखोलोदो, पुर्निमा, खिरानि, बिनय काला बिथांमोनहा ग्रुपै रोजाबदों। बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ'आव गाहायै फावखौ खालामदों दांखोलोदो, बासु, माइदांस्रि, देबराज, लक्ष्मी, देबजित, पुष्प, चरण, सोमदोन, फोजाखां, खनसाय। डेन्स ग्रुप आलारि सोरां ग्रुप डेन्स दतमा। करिय'ग्राफिखौ होदों सामिरान। मेकआप हिरा। डिरेक्सन राजुकुमार ब्रह्म। केमेरा, ड्रन आरो एडिटखौ होदों सुबार्णा। प्रडिउसार दैथाय आरो खनसाय। लोगोफोर, बे बिथांमोननि गोदानै ओंखारनाय बोसोर गोदानाव बैसागु मिउजिक भिडिअ'खौ नोंथांमोनहा दासिमहालागै नुवाखैबा केडि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। लोगोफोर, बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। लोगोफोर, आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ नायनानै मोजां मोनगोन होनना। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान गोदान आपडेट लानानै फैबाय थागोन।